गावनि बेसेन गोसाखौ गारनानै जोंनावहाय नुफैनो थाखाय जोंनि गुदि बाथौ आफादनिफ्राय रोजा रोजा साबायखर होबाय। गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' बिथां आरो जोंनि हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय बिटि मानिजाथाव आफादगिरि आरो माइनाव आफादनि मानिजाथाव आफादगिरि लोगोसे दुलाराय गुदि बाथौ आफादनि गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय सफैनो हानाय मानिजाथाव गेदेमा मावथि लोगो नोंथांमोन आरो बे कारिगाव हालामनि मानिजाथाव रायजो राजा नोंथांमोन, गिबि गिबियावनो दुलाराय गुदि बाथौ आफादनि जानानै नोंथांमोन बयनिसिमबो सिबिनाय आरो गाहाम अनसायनाय बावहरनानै जोंनि दिनैनि बे गोथार हाबाफारिखौ जों मावफुंनो थाखाय बे समाव आखायाव लाबाय। जोबोद गोजोनथावना बाथ्रा, दिनैनि बे गोथार हाबाफारियाव बिटिआरनि मानिनां गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्लिम प्रमद बर' बिथांखौ जों गाहाय आलासि थामहिनबा दिनैनि हाबाफारिनि गाहाय खुन्था गायसंगिरि महरै जों हांख्रायदों आरो जोंनि हांख्रायनायखौ मान लाखिनानै बिथां नुजाथिफैनायनि थाखाय गिबियावनो बिथांनिसिम जोंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरदों। दिनै जोङो जारिमिनारि बे जोहोलाव दैमालु मुसुखानि साखाथियाव कारिगावनि बे गोथार थानसालियाव जों माखासे आयदाफारि लानानै जों बेवहाय गुदि बाथौ खेराइ बिजिरसंसालि कमप्लेक्स मुंनि मोनसे आयदाफारिजों जों बेहाय फसंनो आखायाव लादों आरो बेवहाय गासै 25 प्रजेक्टखौ बिथा खालामनानै जों दिनै मानिनां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथांनि आखाइजों जोंनि हाबाफारिखौ जों जुरिनो थाखाय थियारि जादों। दा गिबियावनो दुलाराय बरायग्रोनो लादों। लोगो लोगो दुलाराय गुदि बाथौ आफादनि जानानै गुदि बाथौ खेराइ बिजिरसंसालि कारिगावनिफ्राय बिथांनो जारिमिनारि गंसे थुंग्रिजों बिथांखौ जोङो मान होनानै बरायनो लुबैदों। बे समाव मानिजाथाव गेदेमा गाहाय आलासि बिथांखौ जोंनि हाबाफारिखौ जुरिनानै होनो थाखाय खावलायनाय जाबाय। बयखौबो आखाइ खावनो थाखाय खावलायनाय जाबाय। बे समाव मानिजाथाव गेदेमा गाहाय आलासिनिसिम जोंनि हाबाफारिखौ मावफुंनानै होनो थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो बे खाबुआवनो जोंनि गाहाय खुंथाय मिउजियाम एन्ड आर्किअल'जि, बाथौ आश्रम, स्कुल, हस्टेल, बाथौ अदा ट्रेनिं सेन्टार, दौदिनि न'मा, किचेन रुम एन्ड डाइनिं हल, बाथरुम, टयलेट, इउरिनेल, ड्रिंकिं वाटार फेसिलिटिज, फिसारि एक्सेट्रा गासै 25 बे गाहाय मेजर प्रजेक्टखौ लानानै कारिगावनि बे गोथार थानसालियाव गुदि बाथौ खेराइ बिजिरसंसालि कमप्लेक्स मुङै जों दिनै बिटिआरनि मानिजाथाव गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां मुस्लिम प्रमद बर' बिथांनि आखाइजों जोंनि बे गुदि बाथौ खेराइ बिजिरसंसालि कमप्लेक्सनि गाहाय खुन्थाखौ गायसनजेननाय जानोसै। जोबोद गोजोननाय थाबाय। आं बेनि उनाव खावलायगोन दुलाराय गुदि बाथौ आफादनि मानिजाथाव आफादगिरि आरो दिनैनि मेलनि आफादगिरि मानगोनां मुस्रि देदला मांग्रा गयारि, आं बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। बेनि उनावनो आं खावलायनो लुबैदों जोंनि गासै हाबाफारिखौ गुदिनिफ्राय दासिमहालागै आरो बे हाबाफारिया मावफुंजायागौमानि बिबान लानाय मानगोनां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा मुस्रि उकिल मोसाहारि, आं बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आं खावलायबाय। गोजोननाय थाबाय। आं बिथांनि उनाव खावलायगोन मानगोनां मुस्रि माधव छेत्री, आं बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। आं बेनि उनाव खावलायगोन मानगोनां मुस्रि सन्दीप बसुमतारी, कमार्स कलेजनि लेक्सारार मानगोनां
Bipul Bosmatari Sar, Associate Professor. Ang bini udah kaulaikan, Laiman Afadi Manitatu Afadgiri Musir Serang Bromo. Ang bini udah kaulaikan, Maina Afadi Manitatu Afadgiri. Ang besamo, Dolare Gudi Batau Afadi Tanani, Jengni Mandi Jiba, Project Maufungnaini, Moce Tagida Are Kaulane Lakinani, Jeng besamo, BTRD Kahai Maufung Sedruma, Are Yem, Ukil Musahari, Are Paibawan, Jengni Hangkana Ibadina, Alasi, MLA Lawrence Islari, Are EM, Ronjit Bosmatari, बिथांमोनखौ जोङो मोनबावगोन नै मिरुनि मोनसे खेराइ बिजिरसंसालि लोगोसे बाथौ थानसालि लुफुंनाय जे बे प्रजेक्टआ साननाय बायदियैनो थि समनि गेजेरावनो गाजा गोमजायै मोगथां महर मोनगोन बिनि थाखाय आङो आरज गाबग्रोबाय दा मानगोनां रायजोफोर बर' हारियाव जोंहा गोबां हाबाफारि मावफुंनांगौ दङ हारिखौ गेरेमसा हारि महर होनो थाखाय बे हायाव मोनथिस मोनै समनिफ्रायनो जोंनि माहारिनि सुबुङानो रायजो जानानै दङ जारिमिनाबो मोनहासयै समनिफ्रायनो जोंनि मानसिफ्रानो बेवहाय रायजो जानानै दङ नाथाय जोङो नांगौ फसंथानफोरखौ जोङो गायसननो आखायाव लादों जोंनि हारिनि सुबुंफोरखौ जे जोंनि हारिनि मानसिफ्रा जे गावनि राव थुनलाइ हारिमुखौ हमथाबनानै जोङो थांनानै थाबोबाय बियो दिनै मुलुगाव बेसेबांबा गिदिर मोनसे देरहासारनायनि मोनसे बिदिन्थि आरो बेजों लोगोसे जोंनि धोरोमखौ बाय हाजार गोदान धोरोम फैदोंब्लाबो जोंनि धोरोमखौ जे जेरैखि जाया हमथानानै दोनबोदों दा बिनि थाखायबो आङो जोंनि माखासे धोरोमजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरखौ आङो रोजा रोजा साबायखर बावो दिनैनि समाव जों बयबो हास्थायदों जे मालायनि बायदि जोंनि जोंहाबो थानसालि थानांगौ जोंनि थानसालिफ्राबो साबना हामना जानांगौ जोंनि धोरोम सिबिनायनि आदब खायदाफ्राबो स्टेन्डार्ड जानांगौ आरो बिनिखायनो जोङो माखासे गोदान बिथांखिफोरखौ आखायाव लादों आरो जिहेतु नैबे अनुष्ठानाबो नैबे फसंथानाबो खेराइनि रिसार्च जागोन आरो संकोच खेराइयावबो खेराइनि रिसार्च होननानै होदों दा ओंखायनो आं सानदों जे संकोचआव खेराइनि रिसार्च खौ होआलासिनो मोनसे जायगायावनो खेराइनि रिसार्चखौ खालामबा मोजां जायो आरो बिटिआर एकर्डआवबो मोनसे खेराइसालि जोंहा दंखायो बेवहायबो बेसेबा गिदिर खेराइनि रिसार्च सेन्टार जागोन दा बेनिखायनो जे गुदि बाथौआव जि खेराइनि रिसार्च सेन्टारखौ जोङो लानानै संकोच खेराइयाव बेवहाय जोङो माखासे गुबुन आलासि जिरायसालि लोगोसे सेमिनार हल बै जायगायाव बायदिसिना गुबुन जोङो माने माखासे स्ट्राक्चारफोरखौ जोङो लुनो हायो मेडिटेशन सेन्टार आरजनि हल बेबायदि माखासे सेन्टारफोरखौ जोङो लुनो हायो नाथाय रिसार्चखौनो 10टा जायगायाव खालामबा बे रिसार्चआबो कनफिउज जागोन खालामनो हायो गुबुन सुबुङा गुबुन रोखोमनि रिसार्च खालामगोन खेराइ बिजिरसंसालि कमप्लेक्स बे बेखेवबाय जोबोद मोजां जाबाय आं सानो बेनिफ्रायनो गासैबो सारा बे जोंनि बिटिआर बा सारा भारतआवनो जेराव खना खनला गुदि बाथौ आफाद गुदि बाथौ दङ बिनि